खालपारा नै दाखालि बैसागु बायनानैसो बानायखांदोंमोन आरो बेखौ ओमफ्राय खुरखाजोब्बायबो नै जोंनि आबैमोननि खाथिनि जि गिदिर जाखाबाय दैयानो आबैमोननि दुब्लिथिं लोमहैजोबखाबायनो फुख्रियाबो लोमजोब्बायनो आरो ना होदोंमोननो नाया गलांजोब्बाय बे न'आनो लोमजोब्बाय नै बिसिना आनैमोनना जि गिदिर देरफैखाबाय दैयानो जि खस्थ' जाखासिगोन बे अबाव थानोनो अखायानो गारनो रोंला माथो लोगोफोर दैबानासो जाफैजोब्बाय नै जोंनिथिंबो उदालगुरि खाजामाथियावबो लोमजोब्बायानो नै बै गलमारा होननायावथ' लोमजोब्बायनो ओमफ्राय जों गामियावल'सो एसे खम आरो दायो न'फोराव लोमफैथ'वाखै आरो बेलेगफ्रावलाय हनै लोमजोब्बायानो सोरनाबा सोरनाबा न'फ्रानो लोमजोब्बायानो खाजामाथि थांग्रा लामा नै खुरखाजोब्बाय दैया देरफैबायना ओरै खुरखालांबाय ओमफ्राय बै मोनसे सिगाङावबो खालपार दंबावो आरो जोंनि आइमोन गामि खाथियाव बावबो खालपारा बानायगोदानसोमोन गिदिरनो ओमफ्राय बेबो खुरखाजोब्बायनो दैयानो जि गिदिर देरबायनो जों थांनो हायासैना माहाय सारजों फैलाव साथेन बायलालासो माथो नोंना साथेन बायला थांफिनजोबनांसिगोन गारियानो थांनानै फट' खेबबाय मोनसे मानसिफोरनि गारि गिदिर ना मोनदों मालाया मा जादों बिस्रा ना हमनायावसो बेस्थ' दैयानो एफा गिदिर जाबाय
आरबोबायना लकडाउननि खाथिनि माबायदि बाजार गोदाननि खाथिनिया गोदानानो गुबुनफ्रा